खुलुमबाय। दिनैनि खन्थाइनि मुङानो जाबाय आं सासे गोरिब नखरनि सिख्ला। खन्थाइखौ लिरदों निजोरा बाग्लारि। खन्थाइखौ आवरायगोन निजोरा बाग्लारि। फै बिदिब्ला जोङो खोनासंलांदोनि। गोरिब नखरनि सिख्ला आं सासे गोरिब नखरनि सिख्ला। सहाय हाया आं एसेबां दुखु। बे लाइमोन बैसोजों दुखु दाहाखौ हमथानो हालिया आं। इसोरनि अननायाव उन्दैनिफ्राय लाइमोन बैसोआव आगान होफैबाय। गुबुनजों मुगैजानाय, रायखोमा जानाय, मिनिजानाय बेसेबां सहायबावनो आंलाय। दिनै गोरिब नखरनि सासे सिख्ला आं। सोर सामलायगोन, सोर नायगोन आंनि बे गोरिब नखरखौ मिथिस' हाया, हमदांस' हाया। बे बुहुमाव थांनो हानायखौ आं गनायनानै लाया। जेसेबांदि जुजिब्लाबो जों हाया। हागोन दा आं बारग'नो बे खैफोदनिफ्राय। बे नखरा माब्ला जौगासारगोन, माब्ला दावगानो हागोन आं सानब्लाबो सानस' हाया। हे गसाइ, गोहो बोलो हरदो बे नखरनो। आं मा खालामबावनो। गोजोन्थों।